Good morning, Sonaफोर गासिखौबो बरायनानै लाग्रोबाय आंनि एन हाउस ब्लगाव। माइखौ लामखानोसै सनाफोर निहिर एसे राननो नांबावगौमोन। मालाय लायलायबाय नै दै गुदुं लायबाय जल्दी आइबि ये बोराय नैबे जारलासोहाय जारलालै रास्ता किरको मासे दुईजन उठिया गेছে স্কুটি কি হবে রে উনি ক্যামেরা চলাবার পায় কারণটা মদ খাইলে অল্প ইয়া দে চলাও জলদি চলাও नै सनाफोर नायदो नै मा होनो बिसोर माइ हाग्राफोर जानो बिदों नालाय अमा आधा केजि लाबोदोंमोन नै सेक होगासिनो दं नै आधा केजिया बेसेबांल' ओंखारबाय नै सेक होगासिनो दं दै लायदों बिसोरो ओमफ्राय माखासेया माबालायबावबाय मा होनो लोंग्रा लायबावबाय आरो दाबो सफैया ओमफ्राय बिराद जारलाहाय बिसोरजों सिगांनिया थाब हाखाङैखाय दस्राखौ सोबाय आरो दस्राखौ सोनायनि जा नांलायबायनो गोदानफोरजों आरो ओमफ्राय जों फैयागौमानि बिस्राबो हायासै दिनै हाहोनांगौआ बोरै जागोनथाय दिगदारानो दिगदारसो दे जल्दी जल्दी काट जल्दी शेष होबा लग रे किमान टाइम लाग्यो बा হৈছে खाट दे हेलो लोगोफोर दसे हानोसैलाय नै सनाफोर नै बोरायाबो हाबाय हानोसै दसे सनाफोरनो ओरैनिखौ ओमफ्राय बै खनायाव एसे दं बै सिगांनि खामलाफोर माबानाय हानाय खनायाव आरो नैबेसोरथ' उनाव हमनायसै नालाय खामलाफ्रा गैया खामला हानायानो ओंखाम जानायाव एसे गावसोरनो जौ बिनानै लोंबाय लायहोनानै लोंहोबाय बे सानैल' खामलाफ्रानो जों बोराय बुरि हाफायाबानो बेखौबो हालामोन ओरैबायदि खस्थ'खाहाय बिसोरखौ बुंजायाबो जेबो माबा मोनसे होनबाथाय बजाया ओरै बाग्रिलाजोबनानै दं बै खनाथिं दंबावो एसे दं आरो हनै बैयाव जारलासो सासेयाथ' हानो होननानै फैनानै उन्दुनानै दं फुंनिफ्रायनो ओंखामबो जायाखै दैबो लोङाखै खोमा फेनाय बेयाव ओइ কি হইছে হ্যাঁ কিছু নাই হয় পুরা দিন ইয়াতে হইছে হ্যাঁ হ্যাঁ দেখতো মোর হাত ঠ্যাং কিরকম ফুলছে দেখতো হ্যাঁ এটা কোন কাটবে না পায় না ফুলছে এইগুলা দেখতো এইটা দেখতো এটা সব ফুলছে তাহলে ইয়ার কি করিছে ঘুমিয়ে থাকছে হ্যাঁ
आरो थैखादबा खेवज'आ नै ओइ আগুন লাগে বলে জুই নাই কিছু নাই গিলে হয় ঘৰত দেখতো কি রকম হাত কিয় ফুলিছে ইমান কি যেন মই না জানো এরকম হচ্ছে ইমান জাল্লারে लेवार आसे यार किरखम पूरा दिन हुईसे चल्ला थारहाय बिसोरजों लोंहोबाबो दाय लोंहोआबाबो दाय फैदा फैदा ओरैहाय बे एसेखौ फोजोबनानै थांसै टाइमाबो बिराद जाखाबाय मोनाबायानो जों बोराय बुरै हायाबानो बै कमप्लिट हालामोन आरो जाब्ब' जुब्ब' आथिंफ्रा नायजाला नै सनाफोर आथिङानो साजोब्बाय थुलाबबायनानैनो आरो एकदम अबस्था गैला बै सिगांनि खामलाफोर एसे माबानाय दं नै हनै जग्रबसे गालांनाय आरो बजायाबो सेस नै थिखोजोबनांगौ दं गाबोन सानसे गाबोन रोगाजोबनोसै बेखौ नै बजाफ्रा जेबो फसंनायानो गैया ओरै सेस माबाजोबनानै दं दैफोर हनै दलरसे दंबावो बे दलरसेखौ हाबानो जोबथारबाय आरो सनाफोर लेवारसो दं नामाथाय दाबादिबा बिराद लेवार ओंखारो बेफोरबायदि हाग्रायाव आरो इमान दोखो मेंनाय मोनबाय आं सनाफोर फाइनालि जोब्बाय आन्दार मिन्दारबाबो अखाफोर नुलायलायबाय थांसै नै मबाइला लाबो बेंगा लेवार बानायखौनो सिनायनो हाला आं गिबायसो जोबथारबाय खासिया आंनिया मोनबाय नै मबाइला लाबो दे हाबाय सनाफोर हाबाय फाइनालि दिनै हाथारबाय एकदम आखाइया जरानो मोनलायलायासै बाबा इमान खस्थ' होबाय दे एबारनि माइ हानाया आं बिदि जाफेराखैमोन ना बिदि हाफानांदों ना मादों जेबो खालामनाङाखैमोन नै सानै हानो होननानै फैनानै फैजेननायनिफ्राय उन्दुनानै दं ना सिखारनो हादों ना मानोनो हादों सिखारनोबो हाया मानोबो हाया रायज्लायहरबावगासिनो दं ओइ बेंगा आं थांसै बै आथिं सुइगोनसै आङो जायगाखौनो सिनायबावला नै अबाव दै दं अबाव मा दं लामाखौनो सिनायनो नागिरला नै सिनायबावगोन नै फुरा ओन्दैरा ओन्दैरि जाबाय मबाइलाव सिदां सां नुबावदों खोमसि जाबाय दे बे बिफां सिङावथ' जेबो सिनायला हनै लामाबो सिनायला जेबो सिनायला सनाफोर नै बिजावजालिनाव सफैबाय ओंखाम गोरलै मोनो फिसा ओमफ्राय जानो सोलाबला फिसाफ्राबो सानैजोंल' दं मोनाबायबो ओंखाम गोरलैया देरसिन नंबाय थाला फिसाफोरखौ दोननांगोन र' सोराव थ' थांसै सनाफोर ओंखाम गोरलैबो जानो ओंखाम गोरलै माने एक्सुवेलि बोराय गोजाजोबमोननो जानो थिनबाय थादोंमोन हनै मानसिबो दङ जाबाय थाला उन्दैफोरखौ दोननानै बिदि जागोमालाबायनो आं एसेबो गोजोननाय मोना सनाफोर थांसै होनबा सनाफोर मोनाबायानो नै गोगोम जासिगोन नै ओंखाम गोरलै